आसामखौ बुखावनानै बर'फोरनि थाखाय आलादा रायजो बड'लेण्ड सोरजिनायनि मुङाव जाय हुलुस थुलुस सोमावसारनाय जादोंमोन। जों बे समाव उन्दैमोन, एबसुनि मावथिबो नङामोन, आन्दलननि मावथिबो नङामोन, खोनाबाय थायोल'मोन। बे समाव बे आन्दलनाव बारसोमनानै निसिमा आन्चलिकनिफ्रायबो जोंनि जोहोलावफ्रा मुंख्लं जादों। जायनि न'खरनि मानसिफोरखौ एसे आगोलाव आर'नाइजों मान होबाय, बरायबाय। आरो जों खोनायोमोन आन्दलननि भलन्टियार फर्सनि जोंनि बिग्रायारिफ्रा बे ओनसोलजों थाखोमा फैयोमोन, बे ओनसोलावनो थाफैयोमोन। आरो सबसे निसिमा आन्चलिकआनो गोख्रोंसिनमोन। जेसेबां आन्दलननि मुङाव, आलादा रायजो मोननायनि मुङाव एक्सननि खामानिफोर जादोंमोन, बे एक्सननि खामानिफ्रा निसिमा आन्चलिकआवनो बांसिन आरो गोख्रोंसिन जादोंमोन होननानै जों खोनायोमोन। खोनानायल' नंला, दिनै प्रेक्टिकेल जों बेखौ मोनफैबाय। मानोना जायफ्रा बै समनि दैदेनगिरि आन्दलनजों सोमोन्दो दं, दिनै एमसिएलए जाफैबाय, बिथांजों लोगोसे बिथांमोननि मावथि लोगोफोरखौ दिनै जों बेवहाय लोगो मोनफैदों। आरो बिथांमोननि दैदेननायावनो पौलुस हाज'वारिमोन बिथांमोना मुंख्लं जादों। आं दहाय बै साइनबर्डआव नायदों 1989नि 4 एप्रिल 24 एप्रिल दा बिसिबांबा बे समा बैसागु बोथोर। बे बैसागु बोथोराव बे खैला मैला बारबोनानै जे साल बागान दंमोन, दा साल बागाना गैला। बे खाथियाव आसाम पुलिसजों जुजिनानै सफिस्टिकेटेड हाथियार नङा, बोरला थिरजों, सिखा खुख्रिजों, खेबदार बानायनाय खेबदार कार्टुसजों जुजिनानै सानसेयावनो 6 जन जोंनि जोहोलावफ्रा मुंख्लं जादों। जाय जाथाया खुनु आन्चलिकआव जायाखै। आरो बिथांमोनानो दिनै निसिमा आन्चलिकनि गोथां साफा साफा मुंख्लं जोहोलावफोर। दा बिथांमोननि बेसेन गोसा जिउ, बिथांमोनाबो जों बायदि मानसिमोन। बिमा दंमोन, बिफा दंमोन। दिनै फंबाय फैदों, सोरनाबा न'नि मानसि फैदों, आर'नाइखौ नाजावफैदों मुंख्लंनि मुङाव। बिथांमोनाबो बिदा फंबाय दङमोन, साख्रि मावनो हायोमोन, कलेज फरायनो हायोमोन, बेफार खालामनो हायोमोन, आबाद मावनो हायोमोन, हाबा खालामनानै संसार जानो हायोमोन। बे गासैखौबो गारजोबनानै जोंनि थाखायनो, बड'लेण्डनि थाखायनो, हारिनि थाखायनो बिथांमोना मुंख्लं जालांबाय। आरो बिथांमोननि मुंख्लं जानायनि थाखायसो बिथांमोननि थैनि हासाराव, थैनि बेसेनाव 1993आव बिएससिआ जाफैबाय। बिटिसिनि 10 बोसोर, बिएससिनि 10 बोसोरनि उनाव बिटिसिआ जाफैबाय। बिनि उनाव बर' रावा भारत संबिजितनि 80 सिदुलाव हाबबाय। दिनैसो बिटिसि बे अबस्था, दिनैसो बर'फोरनि बे अबस्था। होनबा बेखायनो बै मुंख्लं जोहोलावफोरखौ बोसोराव खेबसे गोसोखांबाय थानायनि मुङाव मोनसे एक्टिभिटिस लादिनि, हाबाफारि लादिनि, बेखौ सानलायनानै दुलाराय बर' फरायसा आफादाव बाथ्रा सावरायदों। जिल्लाफोरखौ बिथोन होदों, दख'राफोरखौ बिथोन होदों, दालाय आफादफोरखौ बिथोन होदों जे मुंख्लंफोरखौ गोसोखांनानै फुटबल खेला होनो हायो, भलिबल खेला होनो हायो, काबादि खेला होनो हायो, माबा माबि हाबाफारि खालामनो हायो, थुनलाइयारि हाबाफारि लानो हायो। बेफोरखौ बिथोन होनाय लेखा निसिमा आन्चलिक कमिटि एबसुआबो बै मुंख्लंफोरखौ गोसोखांनानै फुटबल खेलाखौ लाबोदों। आरो दा देग्लाय बोसोरब्रै जाफैबाय। बोसोरब्रैआ दिनै फाइनाल। दा दिनै बे हाबाफारिखौ लायामोनबा निसिमा आन्चलिक एबसुआ दिनै जावलिया देवान दालाय एबसुनि जानानै आरो बड'सा इउनिट एबसुनि जानानै फंबायमोना प्लेयारफ्रा खेला गेलेनो फैबाय। जुदि निसिमा आन्चलिकआ बे खेलाखौ खुङामोनबा आरो बे खेलायाव जावलिया देवाना बाहागो लायामोनबा, बड'सा इउनिटआ बाहागो लायामोनबा फंबायमोना खेला गेलेनो खाबु मोननाय नङामोन। नोंसोर खेला गेलेनो गोरों रेफारि बर्ड दं, एस'सिएशन दङ। बे खेलाखौ खुङाबा बबे प्लेटफर्माव, बबे फिल्डआव, बबे जायगायाव खेलाखौ दिन्थिनो, पारफरमेन्स खालामनो खाबु मोननाय नङामोन। बेनिखायनो एबसुआ बेफोर थांखिफोरखौ लादों। आरो दिनै निसिमा आन्चलिकआ बे हाबाफारिखौ लानायखाय दिनै नोंथांमोना
गेलेनो खाबु मोनफैबाय मुंख्लंफोरखौ गोसोखांनायजों लोगोसे जोंनि बिग्रायारिफोरखौ गोसोखांनायजों लोगोसे न'खरनि मानसिफोरखौ मान होनायजों लोगोसे फुटबल खेला खुंनायनि गेजेरजों बे प्लेटफर्मखौ बानायनानै होनायनि गेजेरजों जोंनि प्लेयार्सफोरखौ गेलेग्राफोरखौ गेलेनो खाबु होनायाबो जोंनि बे हाबाफारिखौ खुंनायनि थांखि खेला गेलेनायखौ सिगाङाव फिजिकेल एक्सारसाइज होननानै बुंदोंमोन जेरै मर्निं वाक जेरै खारनाय जेरै थाबायनाय जेरै बारनाय बेबायदि फिजिकेल एक्सारसाइज होननानै बुंदोंमोन जे फुटबल गेलेबा एक्सारसाइज जायो देहाया स्ट्रं थायो भलिबल गेलेबा एक्सारसाइज जायो देहाया गोख्रों थायो बायदि बायदिल' बुंदोंमोन नाथाय दिनै खेला गेलेनाया फुटबल गेलेनाया फिजिकेल एक्सारसाइजल' नंला बेयो मोनसे प्रफेशनेलाव महर सोलायलांबाय दिनै साख्रि मावनानै बेथन मोनो इन्जिनियार जानानै बेथन मोनो डक्टर जानानै बेथन मोनो बेफार खालामनानै फैसा खामायो आबाद मावनानै फैसा खामायो थिग फुटबल गेलेनानैबो मोजां प्लेयारफ्रा नेशनेल प्लेयार जानानै दामि क्लाबनि प्लेयार जानानै आरो बाराब्ला इन्टारनेशनेलनि प्लेयार जानानै दिनै मोजां मोजां डिपार्टमेन्टआव साख्रि मावदों सोरबा एफसिआइआव सोरबा आसाम पुलिसाव सोरबा आर्मि सिआरपिआव सोरबा गुबुन गुबुन डिपार्टमेन्टआव साख्रि मावनानैबो गावनि फुटबल गेलेनायनि केरियारखौ लांबाय थानो हादों बेथनबो मोनदों साख्रिबो मावदों खेलाबो गेलेदों जोंनि खाथियावनो बिदिन्थि होयोबा हलिचरन नार्जारिमोनखौ दिनैहाय आइएसएलआव बोसोरसेयाव बेसेबांबा क्रर होनानै लांदों दुर्गा बर'मोनखौ सोरखौबा क्रर थाखा होनानै बोसोरसेनि थाखाय बायनानै लांदों दा होनबा बिथांमोना दिनै फुटबल गेलेनानैनो थांना थानायनिबो राहा जाबाय।